Hey guys, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि बैग्रि बाथोन भिडिअ फिन खेबसेयाव बरायबावबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दायो जोङो बैग्रि जानो नागिरदों। बैग्रि दंफां नैबेनो। बैग्रियाबो गैला जायै जोबजोब्बाय ओमफ्राय लास्ट दिनै लास्टनि माबा बैग्रि जानाय जांख्रा खालामनो नागिरदों जोङो। नै नायबाय था नोंथांमोना भिडिअखौ दायो जों बैग्रि हानोसै। नै गाइसना बैग्रि हानग्राया गाखोबाय। दे फिस्टिबाव खनसेबाव दे फिस्टिबाव दे। हा बैग्रिया हनै गोथांजों ओंखारजोब्बाय। गोमोन ओंखारासिनो दे बाव दे। ओइ खनफैदो। खेरखायाव लागायसै जोङो दा खननाया नायबाय था नोंथांमोना गुबुन नुवाखै माथो एसे जारौ खननोसै बारा गोसोम खनानै बिदि जारौबानो जायो। हाबाब नै गोजाथारलाय बे जाथिखौ खनब्रा दा जानायाव गोमोन बासिनानै जानो हागोन। बैग्रि खनगासिनो दायो नै आं हले जानो लुगैनो हाथारला एकदम एसे खुगायाव सोना होनोसै आं। लोगोफोर जानाय समाव नोंखौ खुदैयावनानै बुंखाबाय आङो। देखैया बारा जानायफोरखौ आं खुगा हांनानै जानो गोथावसिन जायोना बार ओंखारनो मोनाबा। नै बैग्रिया एसे सुस्र'ना लाखानोसै दायो। थ' गाइस नै दायो जोङो बैग्रिखौ सुना लाबोखांबाय आरो रेडि खालामजोबखाबाय। दायो जानो लुगैनो हाथारला नै लागायनोसै दायो जानाया। नायदो नोंथांमोना हनै माबोरै गथायै जागोरगोन दायो जानोसै दायो नायबाय थादो नोंथांमोना लुगैनाङा दै। नै बुन्दोफोर दायो बैग्रिखौ जानायखौ जागायनोसै आं गथा जागोरसै। सोरनि गारियालाय फानलु जानांगौ। दा फैनायाव खिथालायनोसै थांसिगोन र'। भिडिअ खालामदो गाइस दायो जों बानलुखौ देनो नागिरबाय। गासि गोथाव जाखोलै लुगैनाङा दे। सोरनाव मोनगोनथाय नायनोसै र' सोरनाव मोनगोन बावै थांगोननो जालादै आङो फंबाय थानो बावबाय। सासे जाग्रा सासे बर'मोन आरो लुगैनानै जालानो हनै सासे जाफासिनो सिगाङाव हमबाय। हाग्रा जागोन बिसिना केमेरामेनानो खुरैसो गजोब्बाय। दे बाथोन देगासिनो दुन्दिया गगानोसैलै दे दुन्दियाजों फानलु देदो। खुदै गनायखाय जालायलाङालै खुदै सख'नाङा दै देग्रा नै स्टार गोनांलायबावसो खावलायाव खावलायनि स्टारखौ देखायो नामा? वाव दे एल'दो नैबेयाव दोनसिगोन दा एल'नानै नै बेखौ ओंखाम जानायखौ हाजोआव फानलु दुन्दिया एल'सिगोन बेखौ। दे थाब एल' मा सिगां नोंलाय
हासिबजोंलै होनलाय एसे साइड जालाय येल' हरबाय नै गबाय येल'ना एकदम जानो लुबैनाय नाथारला जालालै आरो खुनुजोबबाय खेला लाबो जाबाय दे केमेरामेन जागोना जायाखै जाबाय जाबायना नालाय थफियाखैखौ नायनो देखायनायसै एसे खाथि देखाय नै ओरै फै खाथियाव केमेरामेन नै थफियाखैया गायनोसै guys भिडिअ जोबोद मोजां जादों जि ना लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे बेलेग मिथिनानै होबावनाङा हाबदोंब्रा हाबदों Mana gini bagan santai, pokoknya lagi batuk ini. Nih, beda. So guys, oi, mau ini dah tu. oi hati tu mah. Ini lima orang kan lang na. Tak boleh ni. Nak puri pengkas ni. Salah deh. Mana ke? Kita baca nasa baik, daya. Cara siu. Wait, boleh sih. Kau mau kerjain be? Rikna deh, kau siang sih. Nih, daya tu nak dekhan jebai. Daya cara siu, logai ni. Deh, logai deh. Di hu di. Hei, be esa deh, be esa. Hei, para nana. Kita kau sebang, jangan lupa ni ya. Nih, kau dah bersih mati belai. Oh ni, kau dah bersih ni lang bang beku. Mela kokor na. Ni bersih taza kan lang. Jangan. Han lu terbelah, akhirnya han lu tersiap macam. Pelu jangan lu terbelah ni. Salah Islam lagi sih. Ha, jangan lu. Ayo, hidup terbaik untung ni banyak. Pelu Rok menang orang. Dari kamar dia. Hello guys nih. Bundu, nung jangan lu kedang Bwigri. Lu kedang nengah. Oh ni, hatai kau nai mun kadang. Nau lai hatai dek lai. Lai hatai ni. Bertanya jangan lu kedang kadang. Nah, mun kadang jangan lu kedang nengah. Jangan lu kedang nengah. Lai tu. Tayu button. Tanya. Bukan. जागोन दा इखोबो Donan जाथारा दा दुमाला गंखुलायनायसो अनलाइन जादों स' नोंथांमोनहा नायलांबाय था जाजेननोसै दा लोगोफोर मोनसे जाजेनसै आं नै जानायखौथ' लाखायानोसै बहुत टेस्टी है बहुत टेस्टी लग रहा है यार Luwin tu ada. तो दोस्तों आगे sudah Udah. Jangan apa. तो लोगोफोर नायदो नै नायदो Masih kesulitan.
नों इदि जाजोबसै ओमफ्राय आं जाजोबसैलै आं मोनजाला बेगर हाबलांबाय उदै सिङाव बेराद गोथाव जादोंमोन दा गरसे हाबलांबाय उथनै ल'सैनो आहाबोथ' गरसे हाबलांदों बेगरानो उदै सिङाव हाबलांबाय उदै सिङावसो रज'योसै नामा बैग्रि बिफाङा आलु जोब्बाय आलौबाय आंखौ आलौबाय आलु जोब्बाय गोथाव दे जा नै उनस' नों मोनजायाखै नोंनो मानो होआखै लोमजादों देलाय बुंलाय लोमजादों होन नों लोमजादों ओंखायनो नोङो बैग्रि होआखै जागासिनो बिलाइयाव नायना होन इयाव होन दे इयाव हाय आदाबो मोनदा दे होनदो दे जा दे हेलौ गाइस दे दे रायनो मोखांखौ नायनो एसे आहा नै गोलोमफ्रुलायबाय नै गन्थं बिजौआव दै ओंखारबाय बबेनि गोदावदा जानो लुगैयो नामा लुगै दे जा दे सो स' गाइस दिनैनि बैग्रि जांख्रानि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो दे बाय बाय होनहरब्रा खालामाबाथाय दोला होगोन नट मोनसे नट होनाखैसो मिनलाय नै फाथाया खनबावनोसै गोजौ बिल्डिं दं खाथियाव आंनि थाबायलाङो बिनि गेजेरजों आं दिनै सौग्रुहां सौथुहां गोग्लैहां जाना गारिफोरा फैयो जेरै दै बाना हान्थिलाङो जेरै आंबो बेखौ